दिनै विशेष क'क्राझार जिल्लानि गसाइगाव साब डिभिजनाव गोजौ सोलोंथाइ जिखिनि फसंथानफोर दङ बेखौ नायगिदिंनायनि हाबाफारि लादोंमोन। हाथिदुरा कलेज, गसाइगाव कलेज, गसाइगाव कमार्स कलेज आरो बीएड कलेज बेवहाय जोङो भिजिट खालामबाय। गुबै थांखिया जाबाय जोङो बड'लेण्डआव मोनसे गोदान सोलोंथाइ बिथांखि लानो थांगासिनो दङ आरो बे सोलोंथाइ बिथांखियाव बे गासैबो जोंनि सोलोंथाइ फसंथानफोरखौ मोजां खालामनो थाखाय जोङो सानदों जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बयबो गुन गोनां सोलोंथाइ मोननो हायो आरो बे फसंथानफ्राव मा आंखाल दङ, बहाबा बिल्डिं गैया, बहाबा फोरोंगिरि गैया, बहाबा बायदिसिना जेंना दङ, बे गासैखौबो नायगिदिंजोबनानै बिनि सायाव मोजां बिथांखि लानानै जिखिनाखौ हायो जों थाबैनो मावगोन आरो जिखिनाखौ जों हाया बेखौ आसाम सरकारनो जोङो फोरमायहरगोन आरो गासैबो कलेजफ्रा गासैबो स्कुल्सफ्रा मोजां जानांगौ जों बेखौनो हास्थायदों। बावैसो जोङो हाई स्कुल टेटखौ एपइन्टमेन्ट होगोन, बिनि उनाव एमइ आरो एलपिखौ होगोन आरो बिनि उनावनो बर' बिजोंनि थाखाय जोङो मोनसे जुनिया मोनसे टेट खुंनायनि थाखाय जर'खा मोनसे टेट खुंनायनि थाखाय जों लादों। दा बे टेट खुंनानै जिखिनि बर' बिजोंनि जेंनाफोर बे गासैबो जेंनाखौ आंखालफोरखौ फोरोंगिरिनि सुस्रांनो नाजादों। जोङो हास्थायदों फैगौ बोसोरनैनि गेजेराव बड'लेण्डनि जि सोलोंथाइनि थासारि बे 100% जोबनायनि लामायाव फैनांगौ आरो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा गोग्गो सोलोंथाइ मोननांगौ।